Mà lần khi rồi ăn. Kila sah ada. Jane hi jane pani asbe. Nah, gudoi. Gudoi na? Gudoi. Jagrafra ne. Meno mena. Ayah tu. Ikhlas aja baik. Jelas sini. Skarlayबाय जोङो उन्दुनानै दासो सिखारदों आयेनजों आंजों ओमफ्राय बेनो मा जाहोनो मा मानो दा आङो बुट भाजा एवबाय बुटखौ जानो गोथाव मोनो नालाय बियो मोननै मोनथाम जाथोंसै आरो ओंखाम दंखायो आयना केसेरि ओमफ्राय बेखौ दौनोसै आरो बेलासियाव माने दौनाय जायो नालाय दौनाय जायो बाट दौवाबा बोरैबा मोनो आरो बेखायनो आङो सानफ्रामबो जाहोनाय जायो बेलासियाव उन्दुनानै सिखारबाथाय ओमफ्राय बुट एवदों आङो मोनग्रोथोंसै आरो नायान हनै आयाना Ayah dah buat ko bidi joga usul lalan jaya hone. Bidi say nang. Ha. Nang kita bayang. Mbai mari jagan. Abuwa mari jana nang abuwa. Pergi ya. Pergi dong. Mbai mari jabuwa. Mbai pergi jabuwa. Bisa orang. Nang nudeng. Mane bibawa. लोमजानानै गुजुदों नालाय ओमफ्रायहाय बेखौनो उन्दैया गोसोआव थानानै नुबाथाय गोसोआव थाखायोना उन्दैफ्रा बेखौनो गोसोआव थानानै आबौआ मा जाया होनबा खोन्थाबाय थायो गुजुनायाव ह होनदोंलायनो दे ये लेना चाहिए नहीं ভালো লাগছিল আৰু মই এতিয়া দুটা ললো না লম না নলম হৈ আছে দে দামটা কয়টা सेन्देल नायफैदोंमोन नै बारा कालेक्शन गैया थेवबो आंनो इमारजेन्सि नांगौमोन ना बेयावनो लाबाय आङो मोननै ओमफ्राय मा लादों दा दसे उनाव खोन्थागासिनो आङो ओइ देखि काला काला हबो नागिरे एसे पानी लागि थाकिले जोङो बाजार खालामबाय मैखुन लादों आरो आङो ओमफ्राय गाइखेर लाबाय बेनि उनावहाय सेन्देल नांगौमोन आङो सेन्देल लाबाय ओमफ्राय जेबो लायासै दा थांनो नागिरनायावनो बेयाव लामायावहाय ब्लक जादों दा बिदिनो हागोन ना हाला नायनोसै आरो थाब थांनोसै बे गारिया आंखौ थांनो होआसै ना माने गोजौआवहाय माल दंमोन ओंखायनो बिफाङाव माबा थाबथानानै थाथ'नांबाय आरो ओमफ्राय आंनोथ' हाबनो हाया बेखायनो दसे नेथ'बाय आं साइडआव मेला जानो नागिरदों आरो मेला नै मेलानि बुस्थु आरोना बैयाव दङ राज मेला फिल्ड ओमफ्राय बेयावनो माबा मोनसे जानो नागिरदों बेनिनो माल लाबोगासिनो लामा फिसा ना बिरादनो बा पियाज टियाज आङो लेग पिस मोनसे दाउ फ्राय लाबोदोंमोन आरोना ओमफ्राय आयना जायामोन बाट आं खनसे दावदावनानै गोथाव मोननानै जि सिख'नानै जाबाय बे आरो लेग पिसखौ मोजां मोनखायो बे हजों न'आव जाबाबो आं बेनो आथिंखौ फेन्दाखौ दोनखायोमोन ओमफ्राय दा दाउ बयलार नालाय थेवबो होनो बादोंमोन आं थेवबो उन्दैया गोथाव मोननानै जाबाय आरो उनावहाय आङो थगायनानै बानलु बिदैखौ फुननानैसो दोनदों दे ओमफ्राय आं सिख'नायाव जि आंनि होनबाय बे जि गाजाखा बेयाव मानो साउन्ड फैयाखै आंनिया भिडिअ आं फन रायलायदोंमोन आरो फन रायलायनायावनोसो भिडिअ खालामदोंमोन बेनिखायनो भइस फैयासै आरो दा ओंखायनो साउन्ड एक्सट्रासो होनांबाय आङो बिदिनो देखायनोसै आङो वा नैबे जास्ट ओरैनो न'आव गाननो मानो खाथिफ्राव थांब्रबबा गिर्जाफ्राव बेखायनो माबायदि मोनदों कमेन्ट खालामबानो जाबाय बे दामा बारा लायाखै 200 लादों आरो
एस एना होनबाय ओमफ्राय नैबे मोनसे ओमफ्राय बे मोनसे 200नि एसे बारा लादों बेबो बिदिनो 200नि एसे बारा लादों आरो ओमफ्राय नैबे 200 लाबाय नायान गानला आङो बिदिनो देखायबाय मैखुन पवायावनो 70 लादों बियो 70नि लाबोदों आङो बेयावनो 70 थाखा ओमफ्रायहाय जानो लुगैनानै लाबोदों आरो हजोंहाय बारा मोननाय जाया बेखायनो जानोसै होननानै फैबाथाय आं मैखुन जाखायो नों जाना जाया आयान जायोना पवायानो 70 बा होमबा बेदर जानायानो साबसिन ओमफ्राय थेवबो गोथाव मोनो नालाय बेखौनो लानानै फैबाय आङो मोनसे पेकेट ओमफ्रायहाय बेखौनो दिनै फ्राय जानोसै ओमफ्राय लाबोदो एवनांगौसो दंबावो सुनांगौसो दङ